गोजोननि बाथ्रा बे हाबाफारियावनो नै बावैसो सिगांनो नुजाफैनो हादों आंनि जोबोद लोगो माने गेजेर फरायसालिनिफ्रायनो एखे लोगो फरायनाय आरो जोंनि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बारग' गाहाय नेहाथारि आरो बारग' लेङाइ आफादगिरि बिथां कमलाकान्त मोसाहारि लोगोसे जोंनि दुलाराय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोब्बा थानाय बायदि गौथुमनि मानिनां बिबानगिरि नोंथांमोन आरो बे हानजा सुरनायाव बाहागो लाफैनानै गासै रायजो राजा नोंथांमोन फरायसा लोगोमोन जोंनि दख'रानि आफादगिरिखौ लानानै गासै बिबानगिरि नोंथांमोन नै जों दा जोंनि गासैबो गोजोननि थाखाय भारतखौ बिहोनो नागिरदों बिनि सिगांनो इसोरनि सेराव मोनसे आर'ज खालामनो नागिरदों ओं रिं रिं फुटसे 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 हे आफा इसोर बोराइ बाथौ नोङो जेरावखि थाया मानो नोंनि सेराव जों आर'ज गाबहरदों नै दिनैयो बरिमाखा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बिदिनो सनाथि फोरबो फालिथायनि बे हाबाफारियाव जोङो गोजोननि थाखाय फालो बिहोनो थाखाय आखायाव लादों जोंनि दख'राया बायदिसिना जोंनि बे 50 बोसोराव गौथुमारि खामानि मावनायाव जोंनि गेजेराव माबा मोनसे गेना गोरोन्थि जाबोनो हागौ जोंनि गेजेराव माबा मोनसे एना एनि जाबोदोंमोन बेफोर माखासेखौ नों आफा इसोरा जोंखौ नायहरनानै निमाहा होनानै जों जे फैगोन सानफोराव जोङो बयबो बे बरिमाखा ओनसोलनि गासै गौथुमानो खौसे आरो गोरोबलायनानै मिथिलायनानै जों आगान सुरलांनो हागौ बे मुलुग संसारनि बयनिबो जों गोजोन खामानिखौ मावलांबाय दहाय आफा इसोर बोराइ बाथौ दहाय दे दा भारतखौ बिहोनो